आसाम पुलिस साख्रिनि आनजादाव नंखाय आनजाद होगिरिया पुलिसनि आखायाव। बाक्सा बरबरियाव नंखाय आनजाद होगिरि सास्नि लाइमोनफोरा पुलिसनि आखायाव। आसाम पुलिस कन्स्टेबल थिसननाय आनजाद होनो फैनाय समाव गुबुननि मुङाव आनजाद होनायनि दायाव सास्नि लाइमोनफोरखौ पुलिसआ हमनो हादों। नंगौ, बाक्सा जिल्लानि बरबरि पुलिस केन्टनमेन्टआव थांनाय 1 दाननिफ्राय आसाम पुलिस कन्स्टेबल थिसननायनि फिजिकेल आनजादा सोलिगासिनो दं। बे आनजादावनो गुबै बिजाथिनि जायगायाव नंखाय बिजाथिया आनजाद हैनानै पुलिसआ हमनो हादों। पुलिसजों खाजानाय बैसोर सास्नि दायनिगिरिफोरा गुबुननि मुङाव आनजाद होदोंमोन। नाथाय आनजाद सामलायगिरिया दलिलफोरखौ नायबिजिरनाय समाव गुबुननि मुङाव आनजाद होग्रा दायगिरिफोरा हमजानानै पुलिसनि आखायाव। नंगुबै बिजाथि सतीश बसुमतारीनि जानानै आनजाद होनाय राकेब बसुमतारीया दा खारखोमानानै दं। गोजौ थाखोनि पुलिस मावख'गिरिफोरा आथिखालाव बांसिन फोरमायथिनि थाखाय सोंथि खालामगासिनो दं। मख'नो गोनांदि नंखाय आनजाद होनाय खौरां बसुमतारीया जरहाटआव आसाम पुलिसनि 3थि बेटेलियनाव थिसनजादोंमोन। कुम्पनाय मोर लरासेता কি নাম? कुंखापुर কি কাৰণত পুলিচে এৰেষ্ট কৰিলে? কি কাৰণে মানে ভিনি আছিল তাৰমানে মোৰ জাৱাই আছিল তাৰমানে জাৱাইৰ তাৰমানে জাৱাইটো অলপ অসুখ হৈ আছে তাৰমানে ইয়াৰ কাৰণে মানে ই ক'লাক যে মানে খুৰালি মোৰটো অলপ সহায় কৰিবি বুলি ক'লাক। তাৰপিছত মানে দাৱৰতে ধৰা পাইছে। কিহৰ পৰীক্ষা দিব আহিছিল? এইটো পুলিচ আসাম পুলিচ। তাৰমানে আপোনাৰ ল'ৰা আৰু আপোনাৰ খাদিছিল পৰীক্ষা কি নাম জয় আপোনাৰ? চিমেণ্টপুৰ। আপোনাৰ ল'ৰাৰ নাম কি? কুংখাপুৰ। কিয় এনেকুৱা কাম কিয় কৰিলে? ক'ব নোৱাৰোঁ, মইতো জানা নাই। ল'ৰাৰ কথা বাপৰ কথা আমি জানো। আপুনি কি হয় তেখেতৰ পিতৃ? তাৰমানে আপোনাৰ ল'ৰা আৰু পৰীক্ষা দিছিল আপোনাৰ জোৱাই। ঘৰ ক'ত দাদা? চিমলা।